आयै खान्थाल बेगर ओंख्रि संहांद'। होरो न' गारना न'आव खामानि थानानै बेयावसो बिमा बिफानावसो फैलायबाय। नोंहा न'आव खामानि गैया नामा? एवदो फैबाय थानो नोंहा? बियो आंनि न' नङा नामा आयै? बेबोथ' आंनि न'। गोदै बुंनानै आंखौ फुस्लायनाङा थां। आं दहाय बाबाया बेदर लाबोदोंमोन। बेखौनो संना दोनै थां। दे जागोन दे आयै। अनजालि माथो न'आवनो गैया नामा बेलाय बहा थांखो बेलाय? बहा थाङो बहा माइलि बेलाय खामानिनिफ्राय फैनानै दै गरदसोबो मोनलोङा। आया बेलाय माथो आंनि मैया गानलांनाय ड्रेससो माथो सिखौबो सुलाङाखै बेलाय। है जि सुलायनो सांदोलाय बहा थांदों बेलाय? माथो सानफ्रामबो न'आव थालांनाय जालांखोब्रा बेलाय? एसेबां खस्थ' खामानि मावनानै फैयो ड्रेसफोरखौनो आंसो सुफैनांगौ जाबाय। बहा थाङो बेलाय? जि सुखांलायबाय दुगैखांगुलायबाय बहा थांखो बेलाय दासिमबो मोनफैलायै? बोरै जागोनलै माइरं मोनजागोन ना मोनजाया बेबायदि हिनजावजोंलाय? ओंखामबा संनानै दोनलांना दोनलाङाखै? माथो ओंखाम संनानै दोनलाङाखैलै बेलाय? मा जागोनलै बे हिनजावजोंलाय? सोर हौवाजों लाइन मारिखो बेलाय आं गैयियावलाय? जानाय नङालै बेबायदि हिनजावजों जौखौनो बथलसे लायनानै लोंफैनोसै आं। बाजै जुमाय 30 थाखानि हरनाया आंनो दङ ना? दासो आराम मोनलायदोंलै बिखा स्रां मोनलायलायदो। आरो गरदसे लोंना लाबावनि र'। जोब्बायानोलै माथो। बारा मोजां नाङासैलै माथो। बाजै 30 थाखानि सोना हरबावदोलै। दे थांनोसै बाजै। दाबो मोनफैगोन ना मोनफैयाखै र'। मानसिखौ हानाय मोनबा खानाय मेराय जानो गोसो जाबाय। दाबो मोनफैयाखैलै माथो। र' एसे चार्ज थिखांबावना लाग्रोनि आं। सालिखौ दिनै दांथारगोन आं। आयै आं थांनोसै नै नों जामादैनोबो बाथिसे लाबाय। नोंहालाय जादोंना जायाखै? जाबाय आङो। दे होमबा दे थांदो दे। नै माथो खालि जाथारबायलै माबाफोर दं नामा नायहैनो र'। बे गथ'जों मा जाबावगोन सानो आङो। सिगांनो आङो बुंखाबाय
बेसे गरिबजों दाजा होननानै बादा होखाबाय दा मा जाखो देसुनै न'आवसो फैनानै माल बुस्थु लांफैबाय थायो मारै जागोनहाय बे गथ'आलाय सानबाबो सानस' हालाहाय आङो नै माथो थाइबें नोंनो आंनि लोगोलै जुमायजों थाइबेंजों बिराद साजिथारदों माथो दासो चार्ज जादों र' साला ओंखामबो संलाङा जेबो खामानि मावनो गालाङा महा थांनानै थायदों बियो गैथों र' बियो दिनै दामनासो गारगोन आं बेखौ सामफ्रामबो महा थांनानै थायो बियो नै माथो सोरबा गेटखौनो थां खुलिना दोनखो ना इसो मोनफैबाय आया खामानिनिफ्राय फैनानै बियो जौ सोलोंबाय थादो उल्था नों आंखौ मा बुंफैदो महा थांनायमोन नोङो जि सुलांदो ना ओंखाम संलांदो सामफ्रामबो बहा थांबाय थायो नोङो ना सोरबा हौवाजोंसो लाइन मारिबाय थायो नामा आंबो फाग्ला जादों नामा मा सावलुन बावलुन बाथ्रा बुंदो आंखौसो सावलुन बुंदों नोङो दहायनिफ्राय बहा थांनाय नोंलाय बहा थांनाय नों कामायना लाबोनो हादो नों आंखौ ना बेदर जाहोनो हादो नों हायैखायनोथ' नै आइ आफानिफ्राय अमा बेदर संना लाबोदो आङो हो गोसथोलायनाय समावबा नोंनो बानलु संख्रिजोंबाबो जागोन होनना बुंदोंमोन दा नोंनो ना बेदर नांगौलायगो दिनै बिमा बिफानिफ्राय ओंख्रि लाबोनानै आंखौ लाजोबहोनांबाय थां सालि बिमा बिफानाव थांनानै थाहैफिनथां नोङो निजेनि बिमा बिफायानो दिनैसिम आंखौ बुफेराखै नों आंखौ दिनै सोलाबाय थालां नोंबायदि हौवाजो थां नों बायदि हिनजावखौ आंनोबो नाङा सिगांबा गोसो थोलायनायाव गोदै बाथ्रा बुङोमोन दाबा आंखौ अखान्थि होबाय थायो थालां नोंजो मिसा मिसिसो फैबाय आंनिजो एसां मोजां सेंग्राफोरा प्रप'ज खालामदोंमोन आंखौ आइ आफानिफ्राय ना बेदर लाबना जाफैनायानो दाय जादो इजों गावथ' लाबना होफैनो हायानो थांबोला फैखालाबो आङो थां महा थाङो थां नों बायदि हिनजाव आंखाल गैया नों थांखांनायनि उनाव आरो सासे लाबावगोन आं साला आंखौ खाथार खालामनो सानदों ना ओंखाम संनानै दोनो ना जि सुनानै दोनो थांथों बे बहा थाङो थांथों बेबायदि खामानिखौ आं हारसिंनो मावना लानो हायो खुलुमबाय नायगिरि नोंथांमोननिसिम जोंनि इउटुब चेनेल ग्रुपनिफ्राय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय फै लोगोफोर सोरनि गोरोन्थियाव सोरनि मा गोरोन्थि जालांगोन बेखौ फैगौ एपिसोडाव नायलांनि फै आरो लोगोसेनो जोंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदो कमेन्ट खालामना फोरमायगोन होनना आसा थाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब शेयार लाइक खालामगोन होनना आसा थाबाय खुलुमबाय